गौथुमजों लिंजानाय दिनैनि बे सुबुं गौथुमाव नुजाथिफैनो हानाय आरो जोंनि हांख्रायनायखौ नाजावनानै हारिनि बे अलखद समाव नुजाथिफैनो हानाय बर'नि गुबुन गुबुन हारियारि आफादफोरनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो याद আজিৰ এই যি কঠোৰ সময় আমাৰ বাবে ইয়াত আহি আমাৰ লগত সহভাগিতা বা সহযোগ কৰা গোৰ্খা সন্মিলনী আৰু গোৰ্খা ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃবৃন্দ আৰু দুলাৰাय बर' बिमानि थैजों जोनोम मोननाय रायजो राजा आइ आफा नोंथांमोन जों दिनै बेयावहाय रावबो रंजानो थाखाय फैयाखै जों दिनै बेयावहाय रावबो खुसिजों फैयाखै जों गासिबो फैदों हारिनि अलखद समाव गावबा गावनि जा बिबान बे बिबानखौ रुजुननानैसो जों दिनै बेयाव ज' जाफैदों दिनैनि साना बर'नि थाखाय रंजानायनि नङा गोजोननांगौनि नङा नाथाय बे समा आरोबाव सानफिननायनि सम जे जों बर' हिसाबै थांनानै थानो आरो मा खालामबावनो गोनां जागोन दिनै बर'आ मा खालामाखै हारि हिसाबै थांनानै थानो 50 बोसोरनिख्रुइबो बांसिन जाबाय बर'आ दिनै सोमावसारनाया फिसा फिसा बाथ्रानिफ्राय दिनै गावनि बिमानि रावखौ मा हांखोआव लिरगोन दिनै गावनि बिमानि रावजों लेखा फरायगोन जोंनि गामियाव दिनै लामा नांगौ इलेक्ट्रिसिटी नांगौ स्कुल लुखांनायनि उनाव बेखौहाय गभर्नमेन्ट खालामनांगौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेनिफ्राय लाजेननानै जोंनि गासै समाजारि रांखान्थियारि राजखान्थियारि हारिमुवारि गासैबो बिथिङाव जों हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय जेब्लाबो आवाज दैखांबोनो गोनां जादों आरो मा खालामबावनांगौ दं दिनै दियार नाब्ला एबा रन्जन दैमारि जाया बर'नि गेजेराव गिबि खेबनि थाखाय हाथियार सोमावसारनाय जोनोम होजेनदोंमोन बै समाव जों सानस'नो हायाखैमोन बर' रायजोआ सोरबाया गिदोंमोन सोरबाया सोमोनांदोंमोन मा संगठन बिलाय नाथाय दिनै साफ्रोमबो बर'आ बुङो जे एनडिएफबि गैयामोनबा नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड गैयामोनब्ला दिनै 32 बोसोर 32 बोसोर गैयामोनब्ला बर'आ दिनै मालाबानो गुबुनजों गादब जानानै नासय जानानै गाख्रेब जानानै दिनै गैया जागौमोन जों दिनै बेबादि खर' दैखांना थांनानै थानो हानाय नङामोन दिनै दियार नाब्लानि दाया मा दियार नाब्लानि दाया जाबाय गावनि हारिखौ गावनिख्रुइ बांसिन मोजां मोननायानो बिथांनि दाय दिनै दियार नाब्लानि दाया मा गावनि हारिखौ रैखाथि होनो नाजानायानो दिनै दियार नाब्लानि दाय दिनै दियार नाब्लानि दाया मा सुथुरनि आखाइनिफ्राय गावनि हारिखौ बासायनाय गावनि बिमा बिफा बिबै बिबौ होलांनाय हाखौ रैखाथि होनो नाजानाय बे साननायानो दिनै दियार नाब्लानि दाय अब्ला जों बे दायखौ दियार नाब्लानि दाय होनगोन नामा बर' रायजो हिसाबै जों बुङा दिनै गासैबो दियार नाब्ला बादि सेक्रिफाइस खालामनो हाया नाथाय बिथांजों समान सेक्रिफाइस खालामनाय गैया होननानैबो बुङा बिथांनिख्रुइ बांसिन नागार सारनाय हारिनि थाखाय मानसिबो जोंनि गेजेराव दं बिथांमोननि गेजेराव दियार नाब्लायाबो सासे दिनै सोरबाया दाय मावोब्ला मा साजा मोनो जोंहा बेयावबो बुंनांगौ गैया हादर दं संबिजित दं बिसारसालि दं बेवहाय मा बेबस्थायाव बिसार लानानै सास्ति होयो जोंहा बुंनांगौ गैया नाथाय
जों दिनै एनडिएफबिनि बेलायाव खालामनाय बिसाराव जों दिनै मानो खर' दैखांना बुंनो हादों गुवाहाटीयाव थांनानै मानो होख्रावनो हादों गुवाहाटीनि बिखायाव मानो जोङो एनडिएफबि लं लिभ डिआर नाब्ला लं लिभ होननानै मानो बुंनो हानाय मानो सासेबो पुलिसा जोंनि देहायाव आखाइ होनो हायासै मानि थाखाय बिकज दे आर रं बिथांमोना गोरोन्थि इनाय जामारदों जाय इनायखौ बुंनायनि थाखाय दिनै हारसाफोरनि कुनु मोनसे संगठना बे साजा होनायाव मोजां जादों होननानै मोनसेबो संगठना दिनै बुंनो हायाखै मानि थाखाय बिकज इट इज इनजास्टिस बैखौ जामारदों दिनै गुबुनाबो लाजिदों मानो बिदि खालामखो मानो गुबुनखौ खालामाखै जोंबो बेखौनो बुंदों जों बुङाखैमोन एनडिएफबिआ माबा दाय मावदोंब्ला हारि सिबिनायनि नामाव दाय मावदोंब्ला बिसार दाखालाम होननानै जों मालाबाबो बुङाखै बिथांमोनखौ साजा होनाङा होननानै जों मालाबाबो बुङाखै फार्स्ट ट्रेकखौ जेब्ला लाबोदोंमोन 2017 मायथाइनि नभेम्बरनि लास्ट उइकआव जेब्ला फोसावदोंमोन जों बुङाखै जों रायजो राजाया ओंखारनानै बुंनो हागौमोन जे फार्स्ट ट्रेकआव दाहो बिसार दाखालाम जों सानदोंमोन बिथांमोनखौ जेरैहाय फार्स्ट ट्रेकआव लाबोनानै ट्रायल खालामदों बिसार खालामदों बेबादिनो गुबुन हाथियार लानाय संगठनफोर जेरै आलफाफोर बादि संगठनफोरबो एखे रोखोमनि बिसार होगोन होननानै साननानै जों जे बुङाखैमोन नाथाय जों दिनै सिरि थायोब्ला जों मूर्खामि खालामनाय जागोन जोंहा गोरोन्थि जागोन जायनि थाखाय जों बेयाव जाजमेन्ट होनाय लोगो लोगो जोङो बुंनो हादों लामा मोनदों खारन जोंखौ इनायै बिमा बाथुलनि नोजोरजों नायदों दिनै बिथांनि बेरेखा जेबो फोरमान मोनाखै कोर्टआ सायाव बिराद गिदिर जाथाय नाथाय कोर्ट मथेसो बिसार जायो आरो बिसार मथेसो जाजमेन्ट जायो बेखौ नायोब्ला आं कोर्टआव फ्रायनो जिरायोमोन थाङोमोन जोबथा जाजमेन्ट होनायावबो आं दं कोर्ट सिङाव आर्गुमेन्ट जानायफ्रावबो आं दं बिथां डिआर नाब्ला एनडिएफबिनि आफादगिरिखौ बे जाथायावहाय लोब्बा दङ होनना फोरमान होनो हायाखै आनखि बिथाङा जे एनडिएफबिनि चेयारमेन बेखौबो मोजाङै फोरमान होनो हाया